हेलौ लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आं दिनै नोंथांमोननिसिम इन्टारटेनमेन्ट भिडिअ लानानै फैलायबाय आं दिनै रादाबसो फरायनो नागिरदों लोगोफोर ब्रेकिं निउस लानानै फैदों नोंसोरनि सिगाङाव अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव दिनैनि रादाबखौ फरायदों आं नोंसोर आंखौ सिनायखाबाय दिनैनि गाहाय रादाबाव दङ जोंनि बर' सिख्लाफ्रा रानि लामायाव राजा लामायाव नङा दै रानि लामायाव हांगार स्ट्राइक खालामदों कलितानि बिजामादै बडलेण्ड टाइगारनि बिसिनि संनो लांनाय ओंख्रि जिंखा फिथाइया गोमादों अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव जोंनि गोबां बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों जिनाहारि खालामनानै ब्लेकमेल खालामनानै थगायजानानै बुथारजादों गोबाङानो दिनै बेनि जाहोनफोरखौ गोबां बर' सिख्लाफ्रा मोनथिबाय आरो गोबां बर' सेंग्राफोरनिसिम एबा बर' हौवाफोरनिसिम मोननैसो मेसेजखौ बुंदों आंनि आमाइनि फिसाला खौरांगिरिनि सिगाङाव अब्ला फैदो खोनासंदो जोंनि बर' सिख्लाफ्रा मा बुंखो मा दाबि दैखांदों हांगार स्ट्राइकआव जेनेबा मा बेयाव लिरदों मानि दाबि खालामदों नोंथांमोना खोनासंदो जोंनि आमाइनि फिसाला खौरांगिरिया सासे सिख्लानाव सोंनायाव बिथाङा बुंदों जोंनि बर' सेंग्राफ्रा एबा जोंनि बर' हौवाफ्रा गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि दारिफोरखौ सिननानै लायो हे आंनाबो गैया दारिफोरखौ सिननानै लायो जायनि थाखाय बर' सिख्लाफ्रा बर' हिन्जावफ्रा जोबोद दुखु मोनो जाहोना मा मिन्थिगौ ना जोंनि बर' सिख्लाफ्रा खखाबाव गोलाव दारि गोलाव बेफोरखौ गोबां मोजां मोनो आरो साइज जायो साइज नुयो जोंनि बर' हौवाफ्रा जोंनि बर' सेंग्राफ्रा खखाबाव दारि गोलाव आरो खुगायाव दारि लानांगौ अब्लासो बिसोरनि गोसोआ मोजां मोनोनो ओमफ्राय मा बुंबावदों खोनासंदो गोलोमदों बर' सिख्लाया बुंबावदों आरो बेफोरबायदि जुदि दारि लायोब्ला गोलाव दारि लायोब्ला धुति गानोब्ला धुतिखौथ' गानलायनाङा गामसा गानोब्ला जों बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिखौ गोसोथोनाय नङा एबा गुबुन हारिजों लेनदेन खालामनाय नङा हे नंगौना नङा खोथायालाय आरो आमाइनि फिसाला खौरांगिरिया सोंबावदों सासे सिख्लानाव नोङो मा बुंगोन बेनि फारसे जोंनि बर' सिख्लाफ्रा मानो बारानिफ्राय बारा गुबुन हारिजों मानो लेनदेन खालामो जायनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जायो आरो गुबुनजों फोजोबजायाब्लाबो ब्लेकमेल खालामनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जायो मानि थाखाय बेयो बुंदों थारैनो नंगौ बे आबो बुंनाया बेनो थिगानो जोंनि बर' हौवाफ्रा एबा बर' सेंग्राफ्रा दारि गोलाव लानांगौ मोसौ जायाब्लाबो जागोन मोसौखौ जोङो जेनेबा जाजानायखौ लुबैया थेवबो जों दारि गोलाव लाजानायखौ लुबैयो धुति गाननायनि सोलाय गामसा गाननायखौ लुबैयो हे दाबिफोरालाय नंगौना नङासै बेनिफ्राय आमाइनि फिसाला खौरांगिरिया सोंबावदों सासे सिख्लानाव आच्छा नोङो दा सोरखौ गोसो थोदों बियो बुंदों आङो दा मुस्लिमखौनो गोसो थोगासिनो दङ माने दारि गोलावखौ जोंनि बर' सेंग्राफोरखौ गोबां दारि गोलाव नागिरदों नुवाखै जों दारि गोलावबा बिराद मोजां मोनो होननानै सासे सिख्लाया बुंदों आरो दे होमबालाय नोङो रमान्टिकनि मोनसे मेथाइ खनदो होननानै जोंनि आमाइनि फिसाला खौरांगिरिया बुंबाय होमबोला बियो सिख्लाया मेथाइ खननोसै आरो खनबाय आरो रेकर्ड जागोन जायाखै नायनि जादों बेनिफ्राय बे सिख्लाया बुंबाय आरो ना जेनेबा आं मेथाइ खननि बे मेथाइआव गोरोन्थि जायोबा गोरोन्थि माने भुलावनो गोरोन्थि माने सरियावनो गोरोन्थि बिनो गोनां जानोबो हागौ आरो बे मेथाइखौ खनबाथाय ना खनबाय आरो मा मेथाइ खनदोंमोनथाय आंबो खनफिनना होनो बोरैबा मोनलाय लाङोना बोरैबा मेथाइ खनथारैसो दे मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि खखाबनि दारि मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि खखाबनि दारि मेथाइ देन्जार खिन्थु ओइ आं बारा खनला बिनि मेथाइखौ बारा साबजानो मोनाखै आं माब्लाय मेगन बेखेवाब्लाबो खखाबनि दारि नुलायनाय थै खनलालां बे मेथाइखौ ओइ दानबाय आं बेखौ ससेखौ दानगारबाय बेनिफ्राय आंनि आमानि फिसाला खौरांगिरिया सासेनाव सोंलायबाय आच्छा नोङो दासिम सोरखौ गोसो थोदों आंबो दासिम दारि गोलावखौनो गोसो थोदों बेनिफ्राय ब्रेकआप जाबाय आरो ना ब्रेकआप जानायाव मोनसे मेथाइ खनदों आरो बेसारा दुखुजों बिराद दुखुजों मेथाइ खनदों बियो सासे सिख्लाया आरो ना जुदि बर' सेंग्राफ्रा गोलाव दारि लायोब्ला
बर' सेंग्राजोंनो हाबा जाहोनो होननानैबो बुंदों आरो ना ओमफ्राय मा मेथाइ खनदोंमोन नोंथांमोना एकदम हावदाव जालायबायसो खोमा मेथाइ खोनासंदो एबार माबा माबिबो बुंफ्लांलाय लाङोलै आंना दे खोनासंदो माबोरै थबस्र' जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर माबोरै थबस्र' जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर हैद मा गाबलायलायनाय मेथाइ बिलाय ओमफ्राय आमाइनि फिसालायासो एकदम गाबफालाय लांबायनो बे समाव बे मेथाइ खननायनि इनिफ्राय बारा मोदै गबा आंना मेगननि मोदै माने दैयासो जोबलाय लांगोन होननानै सासे सिख्लानाव सोंहैलायबाय इयो दे नोङो बुंलायदो नों दिनैयो हांगार स्ट्राइकआव फैदों नोङो मा जेनेबा बर' सेंग्राफोरखौ बर' हौवाफोरखौ मा जेनेबा जाजानायखौ लुबैयो होनदो आरो इयो होनबाय आरो दाना बे सिख्लाया बुंलायबाय जोंनि बर' सिख्लाफ्रा जाबायदि हास्थायदों बेखौ जाफुंहोनांगौ जोंनि बर' हौवाफ्रा गोदग्रायलांदों बर' सेंग्राफ्रा दारि गोलाव लानांगौ जों दारि गोलावबा बिराद मोजां मोनो आरो पाबजि गेलेनाया बन्द' जानांगौ है रागाजों बिराद बुंलायलांबायलै इयो सयथिबो पाबजि गेलेनाया बन्द' जानांगौनो ओमफ्राय थाखा फैसा खामायनायाव गोसो होनांगौ जोंनि बर' हौवाफ्रा बर' हिनजावफोरखौ लानानै गोबां आलाय सिलाय खालामो एखमबा मबाइल होबा होनानै सोरनिबा रं नाम्बार फैफ्लांबायबाबो दोखो बुयो होननानै जोंनि बर' हौवाफोरनिसिम माने गाज्रि खैसार खालामो होननानै माने बे रादाबगिरि खौरांगिरिनि सायाव बुंदोंनो आरोना दे होमबालाय फैलायदो बे मोनसे मेथाइ खनलायबाय दै मा मेथाइ खनदोंमोन बेसेरा जेनेबा बे गारजानायमोन खोमा दै बर' हौवादों आरो सिगां ओरैबायदिमोन आरो माबोरा दाउ मोनफ्लांबायखो आंलाय मदबिरा गोनां बर' हौवाखौलाय बबे संसाराव मोनफ्लांबायखो आंलाय मदबिरा गोनां बर' हौवाखौलाय बबे संसाराव मोनफ्लांबायखो आंलाय मदबिरा गोनां बर' हौवाखौलाय दारि गोलावासो जौबो लोङा सेरेबबो जाया फैसा थाखायाबो गथि गथि न'फोराबो थाला थाला जोंनि बर' हौवाफ्रा बर' सिख्लाफोरखौ गोसो थोबाथोना जुलि लाबालाना फिसिनो हाया जाबा फिसिनो हाया जाबा आयं रं नाम्बारबो फैफ्लांबायबाबो गोसो थोनाय होनना दोखो बुसिगारो मेथाइयाथ' थिगानो बारु एसे नंगौ जोंनि बर' हौवाफ्रा नंमारगौ दै खायफा माने रं नाम्बार फैफ्लांबायबाबो एकदम बिराद रागा अननायफोरा एसे खम जोङो बर' हिनजावफोरखौ बिराद अनखानांगौ अननायावनो बिसोर गलिखायो बे गलिनायनि थाखायनो गुबुन हारिनि हौवाफ्रा गुबुन हारि जाथिफ्रा जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेफोरबायदि लफायो गलिलाबायो अरजियाव नांलाया ओरैनो गलिखायो अराव हांलायनो नाङा दे होमबा फैलायदो गुबै बाथ्रायाव माबा माबि बुंगोन दा आंखौसो गाज्रि मोनगोन बर' हौवाफ्रा आंबो बर' हौवा आंहाबो दारि गैया आंबो दारि गोलाव लानोसै बोरैबा आंनि हिनजावाबो खारबा बायगोनलै है माबा माबि बुंलां खारा आंनिया खारा देनजारसो आंनिया
लकताला मारिखानाय माने साबि मारिखानाय दे मा बुंगोन दानालाय रादाबा फैलायबाय जोंनि कलितानि बिजामादै बर' हारिनि गेजेराव अर सुग्राया बन जोबनानै दा अरखौनो सुनो हाला मालाबा जेने थेने ओइ मालायनि बन खावै खावैसो अर सुगासिनो दङ बर' हारिनि गेजेराव बेनिफ्राय बे हिनजावनि जानो लाबोनाय जिंखा फिथाइया गोमादों होन्दोंमोन ना जोंनि खौरांगिरिया फोरमायहरदों आरो ना जेनेबा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोननो आरो ना बड'लेण्ड टाइगारनि बिसिया आं जानो लाबोनाय जिंखा फिथाइया गोमादोंमोन गोरबाय थायोलै आंना बोरैबा गोरनाय नियम दङ बाथरि फरायबाय आं ओंखायनो फरायनो बायोलै आं बेनिफ्राय बिसिया बुंदों आरो ना जिंखा फिथाइया गोमानाया बे थयलेण्ड टाइगारा नै माबा थयलेण्डसो लांबाय बड'लेण्ड टाइगारा माबा भिडिअ बानायदोंमोननो भिडिअ बानायनो ओरै माबा जिंखाजोंनो मोसाहोलाबायनो जिंखाखौनो हें एकदम माबा सोरखौबा बखिलाबायदोनो जिंखा लानानैनो फाग्लासो जाबाय नामा होननानै जोंनि खौरांगिरि आमाइनि फिसालानि सिगाङाव बुंदोंनो आरोना बाराखौथ' बुंला बिनि खौरांबाथाय आं होनो बायो बिनि सापर्टारफोरा आंनियाव भिडिअनि कमेन्टआव नायलाय नोंसोरो मा होयो माबा माबि कमेन्ट हरो होमबाबो आं जेबो साना एकदम खुलुमहरगासिनो आं नमस्कार दै बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोर आंखौ गाज्रि मोनना एकदम आं इखौ नेग्लेक्ट खालामा बे मोजाङानो दे मोजां बिराद मोजांखा जोंना बे मेलेम फाननो नागिरनायाव बै बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोरा बाययासो जादों दा बे मेलेम फाननो नागिरदोंना मेलेमखौ एसे बायनानै लादो दे फैलायबाय माबा माबि बुंलांगोन दा आंहासो साबसक्राइबफोरा सोरबा आनसाबस्क्राइब खालामलायलांगोन दा दे बेनिफ्राय रेकर्ड जागोन ना जायाखैब्रा रेकर्डआलाय जादों जानायालाय दा भिडिअखौ नोंसोरसो नागिरना नाया इमान खस्थ'यै बानायो दे फैलायदो रादाबाव जोंनि